শেউলি মহিলারি জিন্দাবাদ, শেউলি মহিলারি জিন্দাবাদ, বিপিএফ জিন্দাবাদ, বিপিএफ जिन्दाबाद। खुलुमनाय जासिबाय। नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैहाय जोङो मोनसे बिपिएफ पार्टिनि जानानै मोनसे मेसेज होनो नागिरदों जे फैबाय थानाय बिटिसि इलेकसननि केन्डिडेटनि सोमोन्दैयै सोरबायदि केन्डिडेटखौ होयोबा मोजां जागोन, बेनि सायाव आङो जोंनि नैबे लाब्राबाथि एरियानिफ्राय, बाजार एरियानिफ्राय फंनैसो बुंनो थाखाय आङो आवगायनाय जादों। आरो दा सिगाङावहाय जोंहा जोंनिनो प्रमिला बायद' बिथाङानो जोंनि नैबे क'क्राझार इस्ट समस्थियावहाय 25 बोसोर बा 30 बोसोर देरहानानै थांखांखाबाय। आरो बे समावबो बिथाङा 20 बोसोरसोआनो मन्थ्रि बिबानाव मोननाय जादों। दा बिथाङा बे समाव जोंनि समस्ति एरियायावहाय खोब मोजांखौनो मावलांदों माने। ओमफ्राय आरो दा नैबे बे समावहाय दा बिथांनि बैसोआ एसे बांद्रायनाय जानाय, बांद्राय माने बैसोआ थांनायलाय बिथांखौ जोङो एसे जोंनि नैबे लाब्राबथि बाजार एरियानिफ्राय जाहाथे जोङो बेखौ थाथ'जानो लुबैदों जे फैबाय थानाय नैबे इलेकसनावहाय जाहाथे जोंनि एरियायावहाय, जोंनि समस्थियावहाय गोदान सासे मोजां केन्डिडेट होयोबा जोङो नैबे लाब्राबथि एरियानि बिपिएफ पार्टिनि जानानै हाग्रामा सार बिथांनिसिम जोङो बोरै मेसेज हरनाय जाहैबाय जे जोंहा गोदान केन्डिडेट फैयोबा माने गोदान खामानिबो बिराद माने आवगायगोन। दा बेनि सायाव आङो एसे बुंफोरना होबाय। दा खोनानो मोन्दों फैबाय थानाय इलेकसनावहाय जोंनिनो एरियानिनो, जोंनि समस्थिनिनो बायद' सेउलि बिथांखौ गेलेगोन होननानै जोङो बे समाव खोनानो मोन्दों। बिथाङा मोनोबाथ' जोंनि थाखाय मोजां जागोन। दा जोङो बेखिनिखौ बुंनानै आङो निस्सय देरहागोन, जुदि टिकेटखौ होयोबा देरहागोन। मानो होनबा जोंहा बे नैबे दा बे समावहाय जोंनि बिपिएफ पार्टियानो बिटिसिआव सरकार जानानै दंखायो आरो स्टेटआवबो जोंहा एनडिए हिसाबै दा गेलेगोन होननानै जोंना चिफ सारा खावलायखानानै दोननाय जादों। दा बेखायनो जोङो बिथां सेउलि बायद'आ जुदि टिकेट मोनमारोबा बिथाङा निस्सय 100आव 100% देरहागोन। गमामायैनो टिकेट मोननानै देरहायोब्ला बिसायख'थियाव बिथाङा रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि खामानि मावगोनखौ नोंथांमोना आसा खालामो? जोङो आसा खालामो जे बिथाङा जोंनि एरियानिफ्राय जुदि देरहालाङोबा गोबां 100आव 100खौ मावनो हायाबाबो 80%खौ बिथाङा जोंनि एरियायावहाय डेभेलप बांसिन खालामबावगोन। सिगाङावबो डेभेलप खामोन, डेभेलपआ आरो बे देरहाबावोबा बिथाङा बांसिन जोंनि एरियाखौ नायगोन होननानै आङो आसा खालामो आरो। जिथु नोंथांमोना बिजाथि हास्थायदों सेउलि महिलारि बिथांखौ, बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेराव माबायदि सोमोन्दो लाखियो पाब्लिकफोरजों नोंथांमोननि नुनायाव आरो मोनदांथियाव? बिथाङाथ' मोजाङानो। दा माने जोंबो बिथांजों रायज्लायखांबाय जे बिथाङा जोंनि एरियानि पाब्लिकफोर बा मानसिफोरजोंहाय रायज्लायनायनि आखुफ्राबो मोजां आरो एसे नायनाय बा रायज्लायहोनायफ्रा मोजां जायो आरो जोंनिया। प्रमिला रानी बिथाङाबो बे बिसायख'थि गेलेनो सिगांगासिनो दं। बिथाङा जुदि मोनमाराब्ला माबाफोर नोंथांमोननि जुदि प्रमिला रानी ब्रह्मनो जुदि टिकेट होयोब्ला नोंथांमोननिफ्राय माबाफोर अबजेकसन थागोन नामा, जे बिथाङा जुदि टिकेट मोनोब्ला देरहागोन देरहाया, बिनि माबा मोनसे नोंथांमोननि माबायावहाय गोसोआव? दा नोंनि सोंनायनि बेलायावहाय दा बिथाङा जुदि प्रमिला रानी बायद'आबो टिकेट मोनोबा देरहानाय देरहाया, पार्टिया जुदि मोजां खामानि मावोबा देरहागोन। दा बे समावहाय आङो 100आव 100% सियर होनो माने हाथ'नाय नङा। আমিতো আমাৰ যিমান পাব্লিকবিলাক ৰাইজে বিচাৰি আছে এতিয়া নতুন মতলব চেহেৰা, নতুন চেহেৰা হ'লে এতিয়া চিয়াৰী যোনটো বাইদেউ আছে, এইটো বহুত ভাল বুলি চবে কৈ আছে। সেইকাৰণে আমাৰ ৰাইজবিলাকে কৈ আছে, তাকে যদি আহিলে আমাৰ বিৰাট ভাল হ'ল হয়। সেইটোতো বহুত উমেৰো হৈ গ'ল, এইটোতো এজো হৈ গ'ল আৰু এতিয়া নতুন মডাৰ্ণ জামানা, মডাৰ্ণ মানুহ থাকিলে ভাল হ'ব জিনিসটো।